खुलुमबाय स्टुडियो दं आं किलिकां ब्रह्म फिन आरोबाव बोथोरखौ लानानै मोनसे खौरां 24 घन्टानि गेजेराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ बोथोर बिगियान मिरुआ बे समाव रायजोआव एलार्ट फोसावदों नंगौ बे समाव बोथोर बिगियान मिरुआ सांग्रांथि रादाब फोसावदों जायखिजाया समावनो बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ बे समाव बोथोर बिगियान मिरुआ माखासे जिल्लाफ्राव गोबां रोजा अखा आरो बारहुंखानि सांग्रांथि रादाब फोसावदों आरो बोथोर बिगियान मिरुआ 24 घन्टानि थाखाय सांग्रां जानो खावलायदों बोथोर बिगियान मिरुआ रायजोनि माखासे जिल्लाफ्राव येलो एलार्ट फोसावदों आरो रायजोनि माखासे जिल्लाफ्राव अरेन्ज एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ माखासे जिल्लायाव अरेन्ज एलार्ट फोसावनाय बादिब्ला करीमगंज हाइलाकान्दी काछार डिमा हासाव गलाघाट तामुलपुर नलबारि बरपेटा बजालि बाक्सा गवालपारा बङाइगाव चिरां अरेन्ज एलार्ट फोसावदों आरो बोथोर बिगियान मिरुआ माखासे ओनसोलाव येलो एलार्ट फोसावनाय बादिब्ला नगाव आरो कार्बि आंलं जिल्लायावबो येलो एलार्ट फोसावदों फिन आरोबाव बोथोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां 24 घन्टानि गेजेराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ बोथोर बिगियान मिरुआ बे समाव रायजोआव एलार्ट फोसावदों नंगौ बे समाव बोथोर बिगियान मिरुआ सांग्रांथि रादाब फोसावदों जायखिजाया समावनो बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ बे समाव बोथोर बिगियान मिरुआ माखासे जिल्लाफ्राव गोबां रोजा अखा आरो बारहुंखानि सांग्रांथि रादाब फोसावदों मोनसे गोजोनथाव खौरां बिएसएटी सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गोविन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गोविन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 7002 71929 970 668088 78 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन